बाक्सानि सुबनखाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोनफोरखौ फोरोंथाय होगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जर'खायै लाइमोनफोरखौ बिटिआरनि गोरोबथानि दफा बायदियै भारत हादरनि गुबुन गुबुन फाइखि हानजायाव थिसनथाय होनो दख'रारि लाइमोनफोरखौ फोरोंथाय होगासिनो दं। बे फोरोंथाय हाबाफारिखौ बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर एबा आथिखालाव भारत हादरनि फाइखि हानजायाव खामानि मावबोबाय थानाय जेम्स मोसाहारि बिथाङा दासान्दि होगासिनो दं। मख'जाथावदि बिथां जेम्स मोसाहारिखौ समाजारि बिजोङाव गोबां गाज्रियै सावरायलायबाय थानायखौ एखम्बा नुनो मोनो। नाथाय बिथाङा न'आव सुथि लाना फैनानै लाइमोनफोरखौ गाव जिरायनाय गैयाजासे फोरोंथाय होनाया थारैनो बाख्नायजाथाव जादों होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा बुंसोलायदों। गिबियावनो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो दिनै बेयाव सुबनखाता माने आंखौ अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरिफोरा माने लिंना लाबोनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सुबनखाता एबसुनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। मानो होनोब्ला आं बेफोरबायदि खेला धुला बा बेफोरबायदियाव आं बिराद गोसो गुदुंखा फार्स्टआवनो आरो बेनिफ्राय आं जोंनि दा बर' हारिनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ रावबो बेफोरबायदि माने सहसाव फोरोङा। ओमफ्राय जाय खामानिखौ एबसुफोरा दिनै आखायाव लादों आं बेखौबो मोजां मोन्दों। मानो होनबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माने सोरबा सासे गोरों मानसिया बिसोरनि फैनो गोनां दिनखौ माबा मोनसे जोङो बुजायनानै मोजां खालामनो हागोन खोमा आं बेखौ सानो। मानो होनब्ला दिनैनि दिनाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना माने मेक्सिमाम रोङा होनबाबो जायो आरो ना। जास्ट बिसोर खारोना खारोल' खारनायनि अनगा बिसोर गुबुन रोङा आरो खारनायखौबो माबायदि खारनांगौ बेनि अनगाबो बिसोरो रोङा। माने जास्ट 3 किल'मिटार खारनांगौ 3 किल'मिटारनो खारबाय थायो, 5 किल'मिटार खारनांगौ 5 किल'मिटारखौनो ट्राइ खालामबाय थायो बिसोरो। माने प्रेक्टिसखौ माबायदि खालामनांगौ बेनि बिसोरो जेबो रोङा आरो जानायनि बागै जेबो मिथिया बिसोरो। माने खारखांनानै मा जानांगौ न'आव थांनानै बिसोरो जा संना दोनो बेखौनो जाहोयो। बेफोरबायदियाव जों इनारजिखौ रिकभार खालामनो हाया आरो जों उइकलि एक्सारसाइस थायो मानसिनियाव। ओरैबायदि उइकलि एक्सारसाइस थायो दिनै मा खारदों गाबोन आलादा समफोर आलादा टटेल उइकआनो चेन्ज जायो माने एक्सारसाइसआ। दिनै गथ'फोरा बेफोरखौ मिथिया। बेनिखायनो आं जा रोंगौ आं लाइमोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे बिसोर दिनै साख्रि नागिरगासिनो दं, सोरबा आर्मियाव सोरबा पुलिसाव सोरबा CRPF SSB बायदिसिना, अब्ला आंनि बेफोरबायदि फोरोंनाया उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो माबा मोनसे खामानि होगोन नामा आं बेखौ साननानै आङो गावनि टाइमखौ लस खालामनानैब्लाबो गथ'फोरनि सेराव आङो जेराव हायो नुजाथि फैयो आरो। नोंथाङा दासान्दि सुटियाव दंफैयो आरो ना? औ, आं दासान्दि सुटियाव दङ। बेसेबांसो समसिमहालागै बे फोरोंथाय हाबाफारिखौ होनायनि थांखि दं नोंथाङा? आङो सप्तासेनिल' होगोन बिसोरनो। दिनैदो 3 जाबाय माने डे 1 डे 2 डे 3 आंनिया बेफोरबायदि थांगासिनो दङ। ओमफ्राय डे 4 बोरै थांगोन ओमफ्राय गथ'फोरखौ आं फोरोंगासिनो दङ। वार्कआउटआ चेन्ज जागासिनो दं आरो ना। ओमफ्राय सप्तासे आं गथ'फोरखौ बुजायना होबानो गथ'फोरा गावबा गाव रोंजोबगोन। बेखौ आंखौ नांबाय थालाया। माने खारनायसो बे ट्रेनिं नङा। ट्रेनिंबा आंखौ कन्टिनिउ नांगौमोन, बिसोरनो आं माने ट्रेनिं होनांगौ जेबो गोनांथि गैया। जास्ट आं बिसोरखौ माने खारनायसो फोरोंनांगौ। खारनायखौ बोरै इमप्रुभ खालामनो हागोन बेयाव आं जानला मानला ट्रेनिं होनानै गथ'फोरखौ जानला मानला ट्रेनिं टाइपनि होबा मा जागोन, गथ'फोरा आथिं आखाइ गाज्रि जानायनि चान्स दं। मानो होनोब्ला बिसोर दिनै साख्रिसो नागिरदों, बिसोर साख्रि मोनथ'वाखै। अब्ला बिसोरखौ खारनाय बा फिजिकेलखौसो बानायनांगोन। आं बेनि सायाव दा जेसेबां हायो आंनिफ्राय गथ'फोरखौ बुजायगासिनो दं आरो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम सुबनखाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गाहाम हामलायनायखौ बावग्रोदों। जोङो बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जोङो जि बर' लाइमोनफोरखौ आसाम पुलिस, मिलिटारि, पारामिलिटारि बे माखासे जि बर' लाइमोनफोरखौ थिसननायनि जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारि हिसाबै जों सुबनखाता दख'रानिफ्रायबो जोङो माखासे बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जोङो दिनै दख'रा आफादनिफ्राय ट्रेनिं होबाय थानाय जादों। आरो जों सासे ट्रेनार लानानै जों बेखौ ट्रेनिं होबाय थानाय जादों। दा थांखिया बेनो जे इयुनाव फैबाय थानाय जि माखासे आसाम पुलिस पारामिलिटारिनि जि ट्रेनिं, बेयाव जाहाथे बिथांमोना बाहागो लानानै जाहाथे उथ्रिसार जानो हायोबा बे मिलिटारिफ्रावबो जाहाथे बाहागो मोनो, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै सुबनखाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो नैबेखिनि गासै दा 30निबो बारा बर' लाइमोनफ्रा बेयाव बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों बे ट्रेनिङाव। दा ट्रेनिं हिसाबै जों दायो सानब्रै जाबाय। ट्रेनार बिथाङा बुंदों 7 दिनसोआव बिथांमोननि जि नांगौ जि गोनांथार ट्रेनिंफोरखौ बिथांमोना मोनगोन होननानै बुंदों। दा दिनैसिम सानब्रै जालांबाय। दा बे सानब्रैयाव जि
सेंग्रा सिख्लाफोरनि जि बाहागो लानाय बा लाइमोनफोरनि जि बाहागो लानाय बे जोबोद गोजोनथाव जों सानदों बे ट्रेनिंनि गेजेरजोंनो माखासे बर' लाइमोनफ्रा माखासे जोंनि जे सुबनकाटा ओनसोलनि बर' लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा नैबे मिलिटारि आसाम पुलिस आरो पारामिलिटारिफोरनि जि ट्रेनिं फैबाय थानाय जि जानो गोनां जि आनजाद बेयाव जों सानो आसा खालामो उथ्रिसार जागोन बे थांखि आरो नोजोरखौनो सिगाङाव लानानै जोंबो उन जानानै थायाखै सुबनकाटा दख'रा हिसाबै जोंनि हांख्रायनाय लेखा दख'रा आफादा लिंनाय लेखा गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों जों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि जि गुबै थांखि बेखिनियानो